मानसिफ्रा इस्टार सानडेखौ जानाय लोंनायनि सान होननानै सेलेब्रेसन खालामगासिनो दङ। गोबां मानसिफ्रा बे इस्टार सानडेयाव बेदरफोर ना बेदरफोर बायदि रोखोमनि आइटेम्सफोरखौ बानायनानै सेलेब्रेसन एबा रंजायो। नंगौ अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, बे इस्टार सानडेया सिखांफिननाय जिथु रबिबार, बे रबिबारा जोंनो लागै गोबां रंजाथाव दिन, गोबां दुगा जाथावना, बे फोरबोजों थानानै दुगा जानानै रंजानायनि मोनसे सान। नाथाय जानाय लोंनायनि गेजेरजों नङा। दिनै बुहुमाव थानाय गोबां ख्रिस्टियानफोरा जानाय लोंनायनि गेजेरजों इस्टार सानडेखौ सेलेब्रेसन खालामदों। नाथाय सैथो सेलेब्रेसना बे नङा। सैथो सेलेब्रेसना जाहैबाय जाय जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ आंखौ बासायनो थाखाय, नोंखौ आंखौ पापनिफ्राय उद्रायनो थाखाय गोथाङै सिखांफिनबाय। जोंहा मोनसे आसा दङ अनजाग्रा प्रियफोर, जि जिसु ख्रिस्ट'आ थैनायखौ फेजेननानै थांखांफिनबाय। जोंबो सानसे जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला जोंखौ नैथि लांफैगोन, जोंबो बेबायदिनो थांखांफिनगोन। जायफ्रा थैनानै थांबाय, थैनानै थांनाय साफ्रोमबो बे आगमनाव जोङो थांखांफिनगोन आरो बेखौ लानानैसो दिनै जोङो इस्टार सानडेयाव रंजानांगौ। बे जिसु ख्रिस्ट'खौ बाखनायनांगौ। जानाय लोंनायजों नङा। जानाय लोंनाया सेकेन्डारि बाथ्रा, रंजानायजों जानाय। नाथाय गोबां मानसिफोर दङ जायफ्रा दिनै इस्टार सानडेयाव केबल न'आव थानानै जादों, लोंदों, रंजादों ना बेदरजों लोगोसे, नाथाय इसोरखौ खुलुमनांगौ, इसोरखौ दाव खालामनांगौ, इसोरखौ सिबिनांगौ, बेखौ बावनानै थादों। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो बेखौसो नोंथांमोनखौ गोसोखांहोनो हास्थायदों। जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिननायनि उनाव बुहुमाव गासै 40 सान 40 हर थाबावबाय आरो बे सानफोराव जिसु ख्रिस्ट'आ मा खामानि मावखो, मा फोरोंखो, बेखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों। बेबायदि सोमोनांथावखौ नायबाय थानो थाखाय, आशीर्बाद गोनां मेसेजखौ खोनासंबाय थानो थाखाय जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै, साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसेनो भिडिअखौ नायनायनि गेजेरजों नोंथाङा मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइकआ आंखौ गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो। आरो लोगोसे हायोब्ला नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला गुबुननोबो शेयार खालामना होगोन, जेन गुबुनाबो बेफोर गासै बाथ्राफोरखौ मिथिनो हायो। दे अब्ला भिडिअखौ जोङो जागायजेनदोनि। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ मांखराव थाबाय। मांखरनिफ्राय बियो सिखांफिनबाय आरो सिखांफिननाय लोगो लोगोनो सोरगो रायजोआव जिसु ख्रिस्ट'आ थांफिननो हायोमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिननाय लोगो लोगोनो सोरगो रायजोआव थांफिना लाबानो फिरथिमियाव मानसिफोरजों लोगोसे, गावजों सायख'जानाय व्यक्तिफोरजों लोगोसे गासै 40 सान हर बे फिरथिमियाव थाबावबाय। मानो थाखो? थानायनि गोबां जाहोनफोर दङ, गोबां खामानिफोर दङमोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे इस्टार सानडेयाव आं बेखौनो बुंनो थांगासिनो दङ। जिसु ख्रिस्ट'आ बे 40 साननि गेजेराव फोरोंदोंमोन जाहैबाय, सेथि फोरोंनाय बेनो जाहैबाय जिसुआ फोरोंदोंमोन गावनियाव बुहुम आरो सोरगोनि अधिकार दङ, बेनिखाय गाहाम रादाबखौ फोसाव, जायखौ जोङो मथिनि 28:18निफ्राय 20 सिरियावहाय मोननो हायो। नाथाय जिसुआ बिसोरनि खाथियाव फैनानै बिसोरखौ होनदों, सोरगो आरो बुहुमाव इख्तियार मानिखौ आंनो होबाय। बेनिखायनो नोंसोरो जेरावबो थां आरो फोलेर मानिनि मानसिफोरखौ आंनि सेलाफोर खालाम। बिफा, बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा हो आरो आङो नोंसोरनो होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो बिसोरनो फोरों। नंगौयै संसार जोबनायसिम अरायबो आङो नोंसोरजों लोगोआव दं। आमेन। बे जिसु ख्रिस्ट'आ दायो गोथार जिउनि गेजेरजों, गोथार आत्मानि गेजेरजों गासै जायगायावबो खनसे समावनो गासैबो जायगायाव थानो हायो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, जेरावहाय 2 3 ज' जागोन बावहायनो आङो दङ होननानैहाय, आङो थागोन होननानैहाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमनोबो बे गाहाम रादाब फोसावनाय खामानिखौ होदों। प्रियफोर, गाहाम रादाब फोसावनाय खामानिया सोरबा व्यक्तिनि, सोरबा मानसिनि, सोरबा गेदेमानि होनाय खामानि नङा। स्वयं जिसु ख्रिस्ट' इसोरा जोंनो गथायना होनाय खामानि। अनजाग्रा प्रियफोर, दानाबा जोङो नायदोनि जिसु ख्रिस्ट'आ 40 सान बुहुमाव थाबावनानै आरो मा फोरोंदोंमोन। नैथि फोरोंनाय, बे फोरोंनायानो जाहैदों गोथार शास्त्रनि केन्द्र बिन्दुआ जिसुआनो होननानै जिसु ख्रिस्ट'आ मोनथिहोदों। जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिननायनि उनावहाय सोरबा राजाखौ लोगो हमहैयाखै। जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ दुखु होदोंमोन, सिथारदोंमोन, जायफोरा अहेबाव जं सोदोंमोन, राजाया पारमिसन होदोंमोन, बेफोर गासैफोरखौ बिसोरखौ लोगो हमा लाबानो जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरखौ लोगो हमदों।
बेबायदिनो सानै सेलाफोरा लामा लामा थाबायलांबाय थादोंमोन आरो बे थाबायलांनायाव बिसोर सानैजों बे जानाय गासै जाथायफोरखौ जिसु ख्रिस्टनि गासै जानाय जाथायफोरखौनो सावरायलांबाय थादोंमोन आरो बै समावहाय जिसु ख्रिस्टआबो बिसोरजों लोगोसे नुजाहैदोंमोन। नाथाय बिसोर सानै सेलाफोरा जिसु ख्रिस्ट होननानै सिनायाखै। जिसु ख्रिस्टनि बै सानै सेलाफोरा फिरै जाना थांनाय गासै जाथायफोरखौ बै जिसु ख्रिस्टनो फोरमायदों आरो बै समावहाय जिसु ख्रिस्टआ बिसोरखौ बुंदोंमोन जे जागायजेननायनिफ्राय लानानै जि आयेनफोर दङ, मोसेनि जिथु आयेनफोर दङ आरो गोथार शास्त्रआव जिफोरखौ लिरदों गासैबो बे जिसुआनो नङाने, बे गासै जिसुआनो नङाने, जिसुखौनो बुङाखैने होननानैहाय गासै शास्त्रआ जिसु ख्रिस्टखौनो बुंजोबदों, नोंसोर मानो मोनथियाखै होननानै जिसु ख्रिस्टआ बै समावहाय बिसोरखौ बुंदों। बेयावखायनो लुकासनि 24:22 आरो 27 सिरियाव ओरैहाय बुंनाय दङ, गावनि महिमायाव हाबनायनि सिगां ख्रिस्टआ बेफोरबादि सैनो गोनां गैयामोन ना? आरो जिसुआ मोसेनि आरो गासै नाबिफोरनि बिजाबाव लिरनायनिफ्राय हमजेननानै शास्त्रआव जेराव जेराव गावनि बाथ्रा लिरदों बेफोर गासैखौबो बिसोरनो बिजिरनानै होदों। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्टआनो गासै बोसोननि केन्द्र बिन्दु बे बाथ्राखौ बे 40 सानावहाय मोनथिहोदों, फोरोंदोंमोन। नोंथांमोना बे बाथ्राखौ लुकासनि 13 बालाबनिफ्राय एबा 1 सिरिनिफ्रायनो लानानै गासैखौबो नोंथांमोना देहेन खालामनो हागोन। दे दानाबा थामथि बाथ्रा जिसु ख्रिस्टआ मा फोरोंदोंमोन बेनो जाहैबाय जिसुनि सैनांनाय, थांखांफिननाय आरो सोरगो थांफिननाय गासैबो गोनांथिथार। लुकासनि 24 बालाब 20 सिरियाव बेखौ फोरमायदों, जेरावहाय लिरनाय दङ, गावनि महिमायाव हाबनायनि सिगां ख्रिस्टआ बेफोरबादि सैनो गोनां गैयामोन ना? अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्टनि सैनांनाया, जिसु ख्रिस्टनि मांखराव थानाया, जिसु ख्रिस्टनि क्रुसाव थानाया, जिसु ख्रिस्टआ बुजानाया, जिसु ख्रिस्टआ थांखांफिननाया, जिसु ख्रिस्टआ सोरगो थांफिननाया बेफोर गासैबो जानांगौखामोन आरो बेखौ जानायनि गेजेरजोंसो गासै मानसि माहारिया गासै पापनिफ्राय उद्रायनायखौ मोननो हादों। बे जाहैबाय बबेबा समाव थाराथारि जाब्रबनाय माबा मोनसे एक्सिडेन्टलि जानाय बाथ्रा नङा, बे जाहैबाय बोसोना बुंना दिनखानाय, बोसोना बुंना दिनखानायासो जादों। बेखौहाय जिसु ख्रिस्टआ बे 40 साननि गेजेराव फोरोंदोंमोन। बेयावखायनो ओरैहायबो बुंबावदों, लुकास 24 बालाब 45-46, जिसुआ बिसोरनो शास्त्रनि बाथ्राखौ बुजिनो हानाय गियान होदों आरो बिसोरखौ होनदों, शास्त्रआव लिरनाया बेनो, ख्रिस्टआ सैनांथारगोन आरो थैनायनिफ्राय थामथि सानाव सिखांफिनथारगोन। प्रेज द लर्ड। जिसु ख्रिस्ट बे गोथार जिउआ जोंजों लोगोसे थानानै दिनैबो जोंनो बे शास्त्रखौ बुजिनो थाखाय गियान आत्माफोरखौ होफ्लायथोंसै। आमिन। दानाबा जोङो नायदोनि ब्रैथि बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ मा फोरोंदोंमोन बेनो जाहैबाय, जिसुआ फोरोंदोंमोन बाप्तिस्मा लानाया गोनांथिथार, जायखौ जोङो माथाइनि 28 बालाब 19 सिरियाव मोननो हायो। जिसु ख्रिस्टआ जेब्ला सोरगो रायजोआव थांफिनसिगोन, बे थांफिननायनि एसे आवगायाव जिसु ख्रिस्टआ हब'बार्ता गाहाम रादाब फोसावनायनि अनगायैबो आरोबाव मोनसे खामानि होनानै गालांदोंमोन। बे जाहैबाय गासै बुहुमनि मानसिखौ बिफा फिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्म हो होननानै फोरोंदोंमोन। That is very important. बेयो गोबां गोनांथिथार। बाप्तिस्म होनाया सोरबा मानसिनिफ्राय नङा, बे जाहैबाय स्वयं जिसु ख्रिस्टआ आदेश होनाय। बेखौ जिसु ख्रिस्टआ फोरोंदोंमोन। मानोना मार्कुसनि 14 बालाब 14 सिरियाबो बेखौनो बुंदों जे बाप्तिस्म लानायनि गेजेरजों बासायजागोन। बे बाथ्राखौ जोंखौ फोरोंदों। बे बाथ्राखौनो जिसु ख्रिस्टआ 40 सान थानायनि गेजेराव फोरोंदोंमोन। दानाबा जोङो थांदोनि बाथि बाथ्रा, जिसु ख्रिस्टआ बे 40 सानाव मा फोरोंबावदोंमोन। बे फोरोंनायानो जाहैबाय, जेरै सोरगोआव थांफिनदों जिसु ख्रिस्टआ, बेबायदिनो जिसु ख्रिस्टनि फैफिननायाबो जागोन, जायखौ जोङो थोनहरजानायनि 1 बालाब 8निफ्राय 11 सिरिनि गेजेराव मोननो हायो। अनजा ख्रिस्ट प्रियफोर, जिसु ख्रिस्टआ सोरगो रायजोआव लांखो जाफिनबाय। जेब्ला सोरगो रायजोआव लांखो जादोंमोन, सोरगो रायजो फारसे थांदोंमोन, अब्लाना गोबां जिसु ख्रिस्टजों सायख'जानाय सेलाफोर दङमोन, गोबां सुबुंफोर दङमोन, जायफोरा जिसु ख्रिस्टखौ गावनि मेगनजों नुदोंमोन, गावनि मेगनजों नायदोंमोन। आरो जिसु ख्रिस्टआ जेब्ला जोमैनि फारसे लांखो जाबाय थादोंमोन, जेब्ला गोजौआव थांबाय थादोंमोन, सेलाफोरनि मेगननिफ्राय आन्दोआव सहैबाय। सेलाफोरनि आरो बै सुबुंफोरनि मेगना जिसु ख्रिस्टखौ नुनो हायाखिसै।
सेलाफोरा सानदोंमोन, बै सुबुंफोरा सानदोंमोन जे जिसु ख्रिस्ट'आ जि लामाथिं थांदों फैफिनगोन खोमा होननानै बिसोरो अख्रां फारसे नायदावबाय थादों। बै समावहायनो जिसु ख्रिस्ट'जों थोनहरजानाय आरफफोरा बिसोरखौ फैनानै बुंफैदों, जायखौ थोनहरजानायनि 7 सिरियाव ओरैहाय होनदों, अ गालिलारि, नोंसोरो बेयाव गसंनानै मा नायदावबाय थादों? नोंसोरनिफ्राय सोरगोआव लांजानाय बे जिसुखौ जेरै नोंसोरो सोरगोआव थांनाय नुदों, बियो बेबादिनो फैफिनगोन। अनजाग्रा प्रियफोर, जाय जिसु ख्रिस्ट'आ सोरगो रायजोआव थांबाय, बे जिसु ख्रिस्ट'आ आरोबाव नोंखौ आंखौ लांनो फैफिनगोन। बेखौनो जिसु ख्रिस्ट'आ बै समावहायबो फोरोंदोंमोन आरो दिनैबो जोंखौ बेखौनो फोरोंबाय थायो। अनजाग्रा प्रियफोर, बेनो जाहैबाय इस्टार सानडेनि उनावहाय जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिननायनि उनावहाय बुहुमाव गासै 40 सान 40 हर थानायनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ सोरगो रायजोआव थांफिनदोंमोन आरो बे 40 सानावहाय बेफोर बाथ्राफोरखौनो जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरजों थानानै फोरोंदोंमोन, सुबुंफोरनो फोरोंदोंमोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसेब्लाबो गियान आरो आशीर्बाद मोनदों होननानै आं फोथायदों। इयुननि समाव फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।